जों सुबुं समाज एबा सुबुं माहारिनि गेजेराव आगोलनिफ्रायनो पेन्टिं एबा सावगारि आखिनाय एबा सावगारि बोनायनि हुदाया सोलिबोगासिनो दं। बुहुमाव ओरैबायदि समायना समायना मोजां मोजां पेन्टिंस एबा सावगारिफोर दं जायफोरा अक्सनाव ओरैबायदि माने बेसेन गोसायाव फानजायो एबा बायजायो। नै बेफोर जाहैबाय बुहुमनि बयनिख्रुइबो समायनासिन आरो बेसेन गोसासिन पेन्टिंफोर। गिबियानो जाहैबाय मनालिसा। नोंथांमोना खोनाखादों जानो हागौ आगोलाव। बेखौ मुंदांखा सावगारि बोगिरि लिय'नार्ड' दा भिन्सिया आखिदोंमोन। नेक्स्टआनो जाहैबाय दा स्टेरि नाइट, बेनि उनाव दा स्क्रिम होननाय समायना पेन्टिं। आरो नेक्स्टआनो जाहैबाय दा बार्थ अफ भेनास, बेनि उनाव जाहैदों दा लास्ट सापार। दा लास्ट सापार पेन्टिंखौबो मुंदांखा सावगारि बोगिरि लिय'नार्ड' दा भिन्सियानो आखिदोंमोन। आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथाङा आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनो दाबाव। गोजोन्थों, जै बर' हारि।